गोजोननाय मोनदों इआरन प्रडाक्शनाव फैनो मोननानै माने जोङो गफुराव थियाटारावसो हारिमु सिबिनो थाखाय फैदोंमोन दा आदा रुबिनि खावलायनायाव जोङो बेयाव मिउजिक भिडिअ बानायनो फार्स्ट टाइम मोनदों आरो गोजोननाय मोनदों निउ इयारावनो ओंखारगोन होननाय खोनादों जागोनना जाया मिथिया औ मोजां मोनदों इआरन फिल्म प्रडाक्शन बेयाव फैनानै एबा आं बेयाव रुबिदाया जेनेबा मिउजिक भिडिअनि थाखाय खाबु होनायनि थाखाय बेखौ गिबियावनो आङो थेंक इउ बाहरो आरो नोंथांमोनखौबो रादाबगिरिफोरखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोबाय बेयाव बे प्रडाक्शनाव आं दा फार्स्ट टाइम बे टीमजों जेनेबा गिबि खामानि मावनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो जिखिनि नांगौ जाबादि लादो बिदिनो शट लादों आरो जाहाथे आउटपुटआ मोजां ओंखारो आं बेखौनो हास्थायो आरो आंनिफ्रायबो नाजादों जेसेखिनि हायो नोंथांमोना बे प्रडाक्शनाव बाहागो लाफैनो हानानै माबायदि मोनदों गिबियावनो रिपर्टार नोंथांमोननिसिम गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय थ' आं दिनै बे रुबि आदानि प्रडाक्शनाव फैनानै बिराद मोजां मोनदों थ' बिराद गोजोननाय दङ थ' मानो होनबा बिराद मोजां जानो थांगासिनो दङ जोंहा फैबाय थानाय मिउजिक बड' अफिसियेल भिडिअ'आ थ' मोजाङैनो जागोन आं बेवहाय मोनसे गोदान आपडेट आं मोनसे मेसेज मोनगोन होननानै आं आसा दङ जेरै आं देग्लाय गोदोफोरनि बायदि जेरै बलिउड स्टारखौ गारनानै एसे हिपहप स्टाइलाव स्टेप होदों आङो गोदान आपडेट अल हिपहप स्टाइल होदों आरो लोगोसे रिलिकेल आरो बलिउड मोननैसो सोना होदों थ' मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों मोजाङैनो बयबो मोनसे मेसेज मोनगोन नैबे बड' मिउजिक भिडिअनि गेजेरजों मोनाबिलियाव जोंनि बे गोदान बोसोरनि हेपि निउ इयार 2024नि जों एलबाम बानायदों नैबे जोंनि शुटिंआव नुजाफैनो हानाय जोंनि बर'निनो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आं खुलुमनाय अननायखौ आं बावहरग्रोबाय दा दिनैनि नैबे शुटिंआव जोंहा आर्टिस्ट हिसाबै जोंनिनो बर'नि गोगोमै मुंदांखा जोंहा नेरसोन बसुमतारी लोगोसे एक्ट्रिस महरै लीना बसुमतारी आरो दिनेश रामसियारि लोगोसे इसा बसुमतारी दा नैबे जों साननैनि हाबाफारि लादोंमोन दा साननैयाव जोबाबो जों गाबोन एसे लाबावनाय जागोन गोदान बोसोरनि थाखाय नैबे जों थांनाय बोसोराव जों 2023 जिथु हेपि निउ इयारनि भिडिअ सं एलबाम बानायदों दाबो जोङो नैबे एलबामखौ बानायदों साननैसोनि उनावनो जोङो इआरन प्रडाक्शननि रबि नार्जारि अफिसियेल इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन रायजोफ्रा दा नोंथांमोना नायनानै जोंखौ गोजोननाय जासिहरगोन बा बोर सारस्रिहरगोन जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामहरगोन जोंखौ जिथु हारिमु लाखिनाय जोंनि सावथुन बानायनायाव हेफाजाब हरगोन होननानै आं बहुद आसा थाबाय जोंनि रायजो राजा बर' सावथुन नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय जाहाथे जोंखौ बेबायदिनो आंनि चेनेल नङा गुबुन चेनेलफोरखौबो नायो आरो बर'नि हारिमुखौ लाखियो आं बेनिखायनो खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बर' हारिमुखौ लाखिग्रा आरो जोंनि सावथुन मुलुगनि जों सावथुन दिन्थिनाय जोंखौ हेफाजाब होबाय थानाय रायजो राजाफोरनि आंनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ एसे बुंनाय जाबाय रिलिजखौ जों बे साननैसोआवनो जों फैगौ 19 डिसेम्बर 2023आवनो होनाय जागोन फैबाय थानाय नैबे 19 माने 19 डिसेम्बरावनो होनाय जागोन बयबो नोंथांमोना नायनो हागोन बेबायदिनो आङो देग्लायबो 2024आव नेक्स्ट माने मोनसे सावथुन दिहुननो लानो नागिरदों बे जाहैबाय थैसाम 2 बेयाव जोंनि बर'नि गोबां आर्टिस्टफोर थागोन आरो जेसे हायो जोङो फिल्मखौहाय एसे आपग्रेड स्टाइलाव लाबोनो सानदों जाहाथे आंनि जिथु एक्सनाबो जोङो बलिउडनिफ्राय लाबोगोन बलिउड स्टाइलनिफ्राय जों टेकनिशियान लाबोगोन दा जेब्ला जों शुटिं खालायगोन नैबे जों फेब्रुवारिनिफ्राय आं स्टार्ट खालायगोन दा नोंथांमोना बे फिल्मखौ थैसाम 2खौ बयबो आंखौ नायनानै बजबना लागोन होननानै आं आसा खालायो ओरैनो बे
करिय'ग्राफ डाइरेक्टर सोर खालामदों? एलबामा दा जोंहा करिय'ग्राफ हिसाबै जोंहा बिकि बसुमतारी दङ आरो लोगोसे दा जोङो डाइरेक्सन हिसाबै आंबो थाबाय रबि नार्जारि आरो भास्कर ज्योति दले आरो केमेरामेन हिसाबै डिअपि हिसाबै भास्कर ज्योति दले एडिटर हिसाबै थाबाय आरो मोसाखावरिफोराथ' जोंहा गोबाङानो मोसाखावरि होदों आरो बिनि लोगोसे जोंनिनो प्रभा फिल्म प्रडाक्सननि गफुरनिनो जोंहा प्रबिन बसुमतारिबो आंजों गोबां हेफाजाब होदों नैबे जोंनि बिथिङाव आरो फैबाय थानाय फिल्मावबो थैसाम फिल्मावनो प्रभा फिल्मनि जिथु जोंहा प्रडाक्सन मालिक जिथु प्रडिउसार बे आंजों जों जयैनो मिलायनानै जों खौसेथि खामानि मावगोन। नुनो मोनदों बेयाव गोबां आलायारन थियाटारनि मोसाखावरिफोरखौ नुदों नोंथाङा बेखौ माबाफोर बुंनो नामा? आलायारन थियाटारनिफ्राय आंनो बेनो बिगोमाखौ आंनिफ्राय जोबोद माने गोजोननाय बावहरदों मानो होनबा बिथाङा आंनि नैबे जिथु जों साइड ग्रुप साइड डान्साराव बुहुत हेफाजाब होदों गथ'फोरखौबो आंनिफ्राय माने बुहुत माने जोबोद गोजोननाय बावहरदों जाहाथे फंबाय बिनानावफ्रा जे आंखौ नैबेयाव हेफाजाब होदों बेनि थाखाय आङो आलायारन थियाटारनि जिथु बिगोमा जोंहा उपेन खेरखातारि बिथांखौबो आंनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय बिथाङा जे आंनियाव नैबेयावहाय जेनेबा जिथु सावथुन एलबाम बर'नायाव साइड डान्सारफोरखौ हरदों आरो लोगोसे गावबो एसे हेफाजाब होफैदों बिनि थाखाय आं गोजोननाय बावहरनाय थाबाय।